Rusia, जिथु जोंनि बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारा मोनद' जौगाखानाय हारिनो एसटि होनो थांगासिनो, बेनि सायाव जों हेंथा खालामनानै दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। मानो होनोबा बिथांमोना गोबां जौगाखानाय, जोंनि दा बर' हारिया जों मोन 14था एसटि थाखानाय हारिया बिसिनि एथबां बुरजा सुबुं सानखो थानाय हारिनो जुदि एसटि होदेरबावोब्ला जोंनि एसटि मोननायनि जेबो मुलाम्फायानो थानाय नङा। जोंनि माखासे एसटि खथाफोर मोननायफोरा थानायानो नङा, बियो जोंनियाव जों गादब जागोन बिसोरजों। बेनि थाखायनो जोङो बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारखौ जा एनअ बिटिसि सोरखारनिफ्राय जोंनिफ्राय जा एनअसि हरदों, बेखौ बोखांना लाफिननो थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। नङाब्ला जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारफिननाय जागोन। Biswajit Daimary हुसियार। दिनैनि बे जोंनि जा सोमावसारनाय, दिनै जोङो जा सोमावसारदों, जा आन्दलन खालामदों, बेनि मेन गुबै थांखियानो जादों जायफोर बै जौगाखानाय मोनद' हारि, बै मोनद' जौगा हारिनो दिनै एसटि होनो थांगासिनो दङ, बेनि हेंथायै जों दिनै बेयाव सोमावसारदों। मानो होनोब्ला जोङो दिनै जों जा ट्राइबेल थाखानाय, जा जोंनि ट्राइबेल थाखानाय गासै जोंनि गुबुन गुबुन हारि, बे हारिजों लोगोसे जोंनि दिनै बर' हारियाबो जुदि जोंनि बर' हारिनि जा जोंनि थाखानाय मोनथाय, बेफोरखौ दिनै जोंनि जा गभार्नमेन्ट, बिटिसि गभार्नमेन्ट, आसाम गभार्नमेन्ट, लोगोसे जोंनि आसाम गभार्नमेन्टनिफ्रायबो बारनानै जोंनि जा भारत गभार्नमेन्ट, बेसिम दिनै एसटि होनो थांगासिनो दङ। बे एसटि होनो थांनाय लोगो लोगो जोंनि जा मोनथाय, बेफोर गासैखौबो जों खोमानानै लानो गोनां जागोन। बेनिखायनो जों दिनै जा बे मोनद' हारिनि एसटि होनो थांगासिनो, जोंनि मोनथायखौ सेनानै बिसोरनो बिथांमोननो गथायनानै होनो नाजागासिनो दङ। बेनिखायनो दिनै जों बे संग्रामखौ खालामदों आरो बे संग्रामखौ जों जेब्लायबो खालामबाय थागोन, जेब्लासिम जों जोंनि नियाय मोना, जों जेब्लासिम जोंनि मोनथायखौ मोना, जेब्लासिम जों जोंनि रैखाथि खालामनो हाया, अब्लासिम जों बे संग्रामखौ खालामबाय थागोन।